Hello friends, बरायबाय Bodo for official YouTube channel DME एबा Directorate of Medical Education finally admit card release खालामबाय डाउनलोड खालामनो हासिगोन लगिन खालामनानै आरो बे पोस्टआ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नन टेक्निकल स्टाफ गासै वेकेन्सि दंमोन 267 आरो बेनि एप्लाइ जादोंमोन 2020 आव नोंथांमोना कनफ्यूज जानाङा दाखालिबो हेल्थनि एग्जाम जानो गोनां दङ जेरै नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय आरो बेनिफ्राय बे एग्जामा जागोन 13 मार्चआव लोगोफोर बे पोस्टआ 267 मोन सिगाङाव एप्लाइ जानाय 2020 आव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लेभेलाव दा डाउनलोड बोरै खालामनांगौ बेनिफ्राय आईडी रिकभारि बोरै खालामनांगौ गोबाव जाबायमोन 2020 मायथाइनि एप्लाइ सोलिनाय दा बेनि एग्जामा जानायनि फैगासिनो दङ आरो बे एग्जामा जागोन 13 मार्चआव दा ओंखायनो नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन dme.assam.gov.in आव बेयाव मोननाय नङा एडमिट कार्ड मानोना एक्सट्रा लिंक होनाय दङ एक्सट्रा लिंकआवसो फैनानै नोंथांमोना एडमिट डाउनलोड खालामनांगौ नालाय बेखायनो जों टाइप खालामनांगोन lmch.assam.org बे जाबाय स्पेशल लिंक लखिमपुर मेडिकेल कलेजनि बेयाव फैनानै नोंथांमोना एडमिट डाउनलोड खालामनो हागोन दा जों फैबाय अफिशियेल होम पेजआव नोंथांमोना भिडिअ स्किप खालामनाङा आन्दायनो हागौ जायफ्रा आईडी गोमाबाय नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय अब्लानो बुजिजोबगोन दा एसे गायाव बोख्लायनानै जोंहा मोनसे लिंक दङ लोगोफोर बेयाव नुदों नटिसनि एसे गोजौ नाय दा नोंथांमोना लिंक 1 एन्ड लिंक 2 मोनदों बेनि गेजेराव नैबे लिंक 1 आ ग्रेड 4 लेभेलनि बेनिफ्राय लिंक 2 आ ग्रेड 3 जायखिजाया नोंथांमोना लिंकआव थुनानै बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हागोन दा ओंखायनो आं बे लिंक 1 आव थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो लडिं जासिगोन एसे टाइम लायो मानोना सार्भार डाउन जाबाय थायो सम सम गोबां ट्राइ खालामदों नालाय दा बेखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन दा DHS नि एग्जामा फैगासिनो दङ बे जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाबो दाखालि जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन ना हेल्थ डिपार्टमेन्टआव बेनि बे एग्जामा लासैनो फैगोन आसा खालामो थाबैनो फैथों आरो एग्जामा एप्रिलनि सिगां जानायनि चान्स थागोन एबा लास्ट उइकआवबो जानो हागौ मार्चनि दा लडिं जानाय लोगो लोगो बेबादि पेजआ गेवना फैगोन एडमिट कार्ड नोंथांमोना मोनदों निउ बे एडमिट निउआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलोड खालामनो हागोन ओंखायनो बेयाव क्लिक खालामना होदो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो लडिं जागोन बेनिफ्राय आईडी गोमादोंबा नोंथांमोना फरगट पासवर्डआव लांनानै मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार बार्थडेखौ होनाय लोगो लोगो नोंनि इमेलाव मेसेज थांगोन जेरावनोखि रेजिस्टार थानाय इमेलाव नोंथांमोनाव थांगोन आरो सेन्ड जागोन दानिया जोंहा नै बेयाव मा खालामनांगौ एडमिट डाउनलोड खालामबा एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगिन खालामबानो नोंनि प्रफाइला शो जायो आरो बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हागोन जेरै आसाम पुलिसनि बायदि सेम प्रसेस दा हेल्थनाबो DHSनाबो सेम प्रसेस बेबायदि गाव गावनि प्रफाइल ओंखारगोन बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हागोन आरोबाव दंबा बे फरगट पासवर्डआव थुनाय लोगो लोगोनो एडमिट जोंहा डाउनलोड खालामनो थाखाय आईडीखौ रिकभारि खालामनो हायो दा ओंखायनो जों थुबाय दा बेयाव नोंथांमोना मा खालामनांगौ जायखिजाया एप्लिकेसन नाम्बार एबा मबाइल नाम्बार रेजिस्टार बे मोननैनि गेजेराव मोनसेबानो जागोन बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै लगिन खालाम अब्लानो नोंनि मबाइल नाम्बाराव एबा रेजिस्टार थानाय इमेल आईडीआव मेसेज थांगोन आरो बेनिफ्रायनो रिकभारि खालामनो हायो आरो टेनसन लानाङा नोंथांमोननि पासवर्डआ मबाइल नाम्बारानोमोन बेखौ बावनाङा नोंथांमोननि पासवर्डआ मबाइल नाम्बारानो जादोंमोन दा नोंथांमोना जायफ्रा मबाइल नाम्बारखौ होदों बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हागोन ओंखायनो जों एडमिट कार्डआव थुबावबाय दा एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो बे पेजआ लडिं जासिगोन फिन खनसेबाव बेनिफ्राय दानिया एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगिन खालामदो अब्लानो नोंनि प्रफाइला शो जासिगोन बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हासिगोन दा बिदिबा जों बेयाव लगिन खालामबाय दा लगिन खालामनाय लोगो लोगो प्रफाइला नोंथांमोना शो जासिगोन दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायनानै लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम दा नोंथांमोना बेबायदि प्रफाइल मोनगोन बेयाव नोंनि नाम बार्थडे बेनिफ्राय मबाइल नाम्बार बेनिफ्राय मेल आईडी थागोन बेनिफ्राय एडमिट कार्ड मोनसे मोनदों गोजौआव नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगोनो एडमिट नोंहा डाउनलोड खालामनो हासिगोन दा फाइनाल फैबाय नै एडमिट नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलोड खालामनो हासिगोन दा जोङो गाइडलाइन्सखौ नायनो फैदों मा लांफानांगौ आरो मा लांफानाङा स' नोंथांमोना जायफ्रा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एप्लाइ खालामदों बेबादि नोंथांमोना प्रफाइलाव ओंखारसिगोन दा बेयाव गाइडलाइन्सखौ नायदो एडमिट कार्ड नोंथांमोननि एग्जामा जागोन 11 AM निफ्राय 12:30 सिम एबा 1.5 घन्टा एग्जाम जागोन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम सेन्टारा खायसे लखिमपुराव जादों खायसे डिब्रुगड़आव स' नोंथांमोना नायबानो जासिगोन गासिबो डिटेल्सखौ मोनगोन एडमिटआवनो बेनिफ्राय जोंहा लांफानांगौआ आईडी प्रुफ लांफानांगोन जायखिजाया फट' थानाय आईडी प्रुफ बेनिफ्राय ब्लेक बल पेनजों नोंथांमोना लिरनांगोन एग्जामखौ आरो गांनै फट'कपिस लांफानांगौ आरो एडमिटआव बायचान्स नोंथाङा फट' मोनाखैबा फट'खौ सिथाबना लानांगौनो आरो बेनिफ्राय एग्जामा अनलि 1.5 घन्टा बेनिफ्राय 50 नाम्बारनि जागोन अनलि 50 मार्क्सनि एग्जाम जागोन बेनिफ्राय माल्टिपल चइस टाइपनि जागोन कुइसना
आरो नोंथांमोना मोनसे कारेक्ट जायोबा 1 नाम्बार मोनगोन आरो साबजेक्टआ जाबाय जिके साइन्स इंलिश एन्ड मेथ्स क्लास 8 फार्स्ट लेभेलनि फैगोन होनना बुंनाय एग्जामाव जायफ्रा ग्रेड 4 आव आरो 10 लेभेलनि फैगोन जायफ्रा ग्रेड 3 आव एप्लाइ खालामदोंमोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोननाय नङा थ' बेनिफ्राय NB आव ओरैबायदि दङ एडमिट कार्डआव जायफ्रा 8 पास नङानो स' नोंथांमोना थांनो नाङा एप्लाइ खालामदोंबा आरो ओरैबायदि बुङो जायफ्रा 8 पासनि सार्टिफिकेट गैया मिनिमाम इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट गैया अब्ला एग्जामखौ हैना होनना बुंदों माने उनावहाय जेब्ला साख्रिया जागोन डकुमेन्ट भेरिफिकेसनावहाय 8 पासनि सार्टिफिकेट श' खालामनो हायाबा रिजेक्ट खालामगोन होनना बुंदों दा बेखायनो एडमिट कार्डआव नोंथांमोना नायना ला आरो जायफ्रा ग्रेड 3 एप्लाइ खालामदों टेनसन लानांगौ गैया नोंथांमोना गोसोबादि एग्जाम होनो हागोन नाथाय खायसे डिग्री पास HS पास एप्लाइ खालामदोंबा ग्रेड 4 आव लोगोफोर नोंथांमोना 8 पासनि सार्टिफिकेट श' खालामनो हानांगौ होनना बुंदों अब्लासो नोंथांमोना जबखौ मोननाय जागोन होनना बुंदों दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोना गोदान जबनि भिडिअ नुनो मोनो